खा इनके कয়েকটা आइटेम ना हारजाक इनके आसे खाइगला इनके इसिसा अब चाया इनके नरक सादी हाइफानो चाया से हनी माया अब हाइता नरक बाक्सा अब हाइ माया दङ जेमन चिन्ता हुकसुरन बिनि बुमुं मुसुक माबाय सुरन दक अब माने ताबुक चाया फन माने ते सापिनाय अब हाइ दाते सानके किसा कठिन दरा दङ बागै किसा कठिन दा अब हाइ बेलेखनो कठिन आपनि बागै ते सांगांके सालजा हर हरनि 11टाव सरिना हेन नखरमानि बरमरानसिम गारि दजा आजमसा आ टाइनिंग हरनदो माने अब बिदि साकाव तामनि हरनदो माले एकदम मारन खा आजमसा थरसा सुन्दर मा थांका ताय ओसे तामनि रे माले थांमानि हरकुथुगुंखा तामजेन बागै हेमानि आसमसा ब्रिज लाई सै हुलक मानि तदा टंथु जाका सेमलिया चिनि आंनि ब्रिज गंगदासनि एब्रे आसमसा तामजेन थरसा सुन्दरमा थांका गलले लगी लगी सै कबामा लगिं लाइते गलकला बलंनि एकदम कटमा नखरे हे किजि थांका आसमसा सियाल दांखा नै अब हाइता चिनि दिखन रिया चिनि माराग्रा हाइता आमबागै तेगेसा के बनो सोंदे तामजिं खामो तेगेसा मुजि बगै दंखा अ तगला तमसा लाबराना थांमानि आजुगो खारि थांगो आबो गेसा साया फनो मानो तामनि पुंहुमाला आसमसा आमबागै आजराव रि फिरिं नायखा आसमसा खितार माता चेकराबाय फेक जानांजा पुरा ता किसानि बागैसो मारनानै आबहाय इंगा ता किसा मुजि बगै दंखाबो आमिं आवले किसा सलेपा नंमानो आबहाय जा गा आइटेम टाइप दङ हेपन आबो सोरंबाय आबहाय इंगे निउ इयार गनर मानै फान मामो हायता आइटेम इंगा सोनो हामबाय जोरदार तारिया दाउद I think that's the